नै सेन्देलाबो जबाय आंना थैबायहाय गाखो आलासि जाफैग्राफोर हाजोआ हाजो गाखोनाय मजायानो आलदाखा बुरिया नुखाबाय नै ख्रि ख्रिनो नै लोगोफोर जोंहा ओंखारलायबाय जमा जमि थांसैलाय आरोना अखा नायबानो बेरायनाय आरोना लोगोफोर जों दायो बिबोनां लाहानाव जमा दं नालाय ओमफ्राय बै बेग लानाय बिबोनां सासेया बेग गुफुर लानाय बिबोनां सासेया बिनि हासबेन्डनि बिब'नाव थांनो ओंखारदों आरोना जोङो ओमफ्राय जोङो दायो थांसै बिनि हासबेन्डनि बिब'आ गुवाहाटियाव दङ नालाय ओमफ्राय जोंखौ आलासि जानो लिंहरदों आरोना फैनाय खोनानायखाय ओमफ्राय जों दायो बेयावनो थांनो ओंखारदों आरोना जमानो नै लोगोफोर सोरांलायबाय ओंखारलायबाय नैसो जानोसै ओमफ्राय जोङो दायो थांसै गासिबो न'आ हाजोआवसो आरोना ओरैबायदि इन्टारेस्टखा लोगोफोर इन्टारेस्टसो मोनथारदों आंहा गाखोनो लोगोफोर गाखोफेरनो मोना नालाय गाखोलायनानै आलासि जानो मोना मोजां मोनलायदों आरोना हाब्रु बारियाव फैबाय नालाय हाजो हाब्रुनो गोदानखौ नायलांगोन थुख्ला हाय होनदे आखाइखौ हाय लोगोफोर होनलाय मानो हाय लोगोफोर आं बेरायनो थांनाय दोन हाय लोगोफोर आं बेरायनो थांना गुवाहाटियाव साब्रै साबा उनाव सोरनि गथियावनो पिनि गथियाव आरो पिनि गथियाव थांनो नागिरदों आसुल बांनोसै नों फैखि बामबावा जादों नायनो लुगैदोंमोन नै मैया फैनाया दालाङा नुहुरला जोङो ना दालां मोनायावसो मोजां सानाव नायनो लुगैनायानो मोनबारलै दैखौ नुयो साननि नाजाराया इखौ बानायनानै इखिसिं फैनाय बिराद मोजां मोनो मोजांथार नुदों नै नाजिया इखि नुसिगोन दे दा बे दै नामा होनलायनाया इखिनो थांबाय इखिनो थांबा ini aruta grimo sir ini kita nang kita ma hospital pasti di hospital kita gini finish singgung tuh kembali biru badi ini ali cancer hospital gila alas apa dengan Noah hazu di sana ini notar na lama di dunia ini oh every ma beri saya lama pra tang tau baik tadi ayo buru bobe kau ni orang orang nasi sih lama ini ini itu jauh sekali sih bukan ini mungkin mana kenal lakukan awas nasi ini berarti ini lep hai betul nggak iki habnan ini kulit astar iki habnan ya iki ngaman kemana nih halai hilang heboh bukan dari videonya hakal saya dengar loh iki nanti tuh nih ibu karena apa ini kan ini ngajakan nama mana nih लामाखौनो आन्दायलायबाय आरोना जोंहा टाउननि लामा नालाय हेब्रे माब्रे जायो ओमफ्राय बिबोनाङाबो खनसेल' फैफेरदों नामानो ओमफ्राय थाल मोनलायलाङाखै आरोना ओमफ्राय माजोंबासो फैना लाबाय नै ओमफ्राय आंना फिसाजोआ जा मोजां उन्दुलांबाय आरोना हाजो मोनबाय हाजोआव थाबायलायबाय नै गैलालै आथिङा ब्रां ब्रां मोनजोब्बाय आंना दानो गाखो आलासि जाफैग्राफोर हाजोआ हाजो गाखोनाय मजायानो आलदाखा आइदि सौथुलायबाय गारिखौ गाहायाव दोनबोनांबाय आरो हाजोसो नालाय थाबायनां दे थाबायमा लासै लासै दे थाबायनो मा हाला इन्टारेस्टआलाय हाजोआव थांनाया सोरबा बोगथाना लाखिनाय बायदि मोनबाय आं हाय
गाखोथारिखाय माबालै हानो नागिरा जोङो बारा अफिस गैला नालाय थांनो हाला दंबावो हाय भगबान गैला सोरबा लाखिबाय आंखौ सोरनि थेला लाबोदो थेला मा जाखो थु हमजाया जोंखौ खम हायथु हायथु नुदों नोंसोरो दंबावोसो हाब्बाय थियाथारियावबो बिबारा मोजांथार नै केउटार हे भगबान मा जाखो आयु जि गोजौ फैबाय जों थ' बैनिफ्राय नुहुरदों ना गाखोनाया बिस्रा जोंहा हाला अबस्था गैला खुनुरुखुम मोनफैबाय गोलोमफुजोब्बाय ओमफ्राय नै दे मोजां गाखो दे गोजौआव गाखोनोसै ओंखाम संग्रा दङनो नायनो नागिरदों जोङो गैला नै आयो बुरिया नुखाबाय नै ख्रि ख्रिनो ओरैबो ओरैबो मोनाया लाइट माखाया मोजां नंगोनथ' र' नै गोजौआव गाखोबाय जोङो ख्रिखा नै अखा हालायबाय जेबो नुहुरला एबार हाजोनि न'खौनो नुहुरला अखा हानानै एसे अखा हाबाय नै अखा हाबाय जानो संखानोसै अनला ओंख्रि हिनजाव मोनबा संबाय आंखो होनगोनसो हिनजाव मोनबा संदो होननानै बिदि होनोमोन सङोमोन अनला ओंख्रि अनलाजों मा अनला दाउ बरिया दे जादो दे बाबायानो बिफाखौ नागिरबाय ओंखाम जानायखाय नै सानै आब'मोननाव फैदों नै इसोरनि आब'मोननाव आलासि जाफैदों जोंहा औ उइले आब'आ ओंखाम जानायखौ नुवाखै नोङो बेनो आयं नांला जोंनि फैगौनो गेन्द्रा ओंखारा बेयाव र' गेन्द्रा फैगौ गेन्द्राया खामानियाव थांदोंमोन ना खामानिया बेना दिनैसोमोन आरोना बे खामानिनि थाखायनो जोङो गुवाहाटियाव फैनो गोनां जादों आरोना ओमफ्राय बिदिनो बेरायनो मानो होननानैबो एडभान्स फैखाबाय आरोना ओमफ्राय खामानिया दिनैसो ओमफ्राय दिनै जोब्बाय गाबोन न'आव थांनो मोनसिगोन आरोना ओमफ्राय बेयाव खामानियाबो बे आब'मोननि न' खाथियावनोखा नालाय जायगायाबो ओमफ्राय दा खामानियाव थांनानै फैबाय आरो जोङो जाखांजोब्बाय ओमफ्राय दा फैगौ मानसिया बुरि दाबो फैया बिदिनो थांखो होमबा आन्दायखो ना माखो बेलाय फैगौ ओइ गोलैलाबायगोन बाया दे थ' थांसै एबाराव जाखांबाय गाहायाव थांसै आं गिबाय दे सासे थां दे मोजां ओंखार गोलैगोन आलासि आबैखौसो आया माबा दे खुलुम जै होन नाङा जै होन मा जिति आयं दे खुलुम नै जोंहा आलासि जानानै फैनानै बैयाव भिडिअखौ लाबोनो हायासै ओरैबायदि
लिमोनद्रा जाखादोंमोन बेयावसो गोरान जादों नै ओंखारख्लायगासिनो जोंहा गाहायनिफ्राय गाहायावनो दै दंना होलायबावा बेगखौनो बेसो बोसिनो बाय बेवा ओमफ्राय ओंखारनायाव ना गाखोनायावसो जि खस्थ' जाखादों दहाय जि अखा हादोंना ओमफ्राय जा माबायानो गोमाबाजोबदोंमोन फिस्लाजोबदोंमोन बैखिनियाव नोगोद फिस्लाखा बेयाव जाहैबाय रानबाय नै एसे राननायखाय गोब्रा गोब्रा आराम जाबाय साथामा मोनहैबायानो मालाय जोंहा थफ्ला दं नालाय नै बेसो नोगोर बोहैयो जोंहा थाबायख'नो हाया भगबान आयौ सिदाथार बाहाय मारैबा हाजोआ सिदाथार गोलोमफुजोबबाय थ' थांग्रोसै मोनफैबाय जेन थेन बारग'बायनायसो जाबाय खुमब्रा थिं सायाव खुमब्राया नै थ' गोलोमफुजोबबाय नै सेन्देलाबो जबाय आंना थैबायहाय सेन्देलानो जलाय गानो बे गोजौखौनो सेन्देलानो जबाय आंना